लोगोफोर नोंथांमोननो बाहाय बावैसो जालांनाय आईसीसी वर्ल्ड कप 2019 नि सोमोन्दै बाहाय डिटेल्स नोंथांमोननो बाहाय फोरमायना होनो आखायाव लानाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव जायफोर नोंथांमोनहा बेखौ नायनो लानो गोसो दङ नोंथांमोनहा बेखौ डिटेल्सै नायना लानो हानाय जागोन। सोर सोर बबे मा एवार्ड मोननो हाखो बबे विनिंफोरा मोननो हाखो बेनिखाय नोंथांमोनहा बेखौ नायलांबानो मिथिजोबनो हानाय जागोन। दा बाहाय फारियै नोंथांमोनहा गोबाङानो जों नायबाय थादोंमोन बा माब्लाबा सोरबाया नायनो हायाखै सोर देरहाखो सोर देरहाखो बेखौल' जों बयबो मिथिगौ। नाथाय बिनि सिङाव जे माखासे एवार्ड राननाय जायो बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथियाखैबो जानो हागौ। दा बाहाय डिटेल्सै होनाय जादों आरो जायफोर नोंथांमोनहा एन्ट्रेन्स बा एगजाम जिरायगोन नोंथांमोननि थाखायथ' बियो जोबोद इम्परटेन्ट जानानै फैगोन। ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ नायनायनि दरखारानो दंथारो। अब्ला फैदो जों फारियै जागायलांदिनि। नोंथांमोनहा बाहाय नुनो मोन्दों आईसीसी वर्ल्ड कप बाहाय नुनो मोन्दों फार्स्टआव नुनो मोन्दों बिगिनिं माब्ला जाजेनदोंमोन बेयो बे जाहैबाय 2019आथ' इयारा जोंना दंखायो। बेनिफ्राय 30 मेनिफ्राय बियो स्टार्ट जाजेनदों। नोंथांमोना बाहाय फारियै नायलांबाय थाबानो जाबाय। 30 मेआव स्टार्ट जादों। बेनिफ्राय इनआ दाख्लै जोबनाया जाहैबाय फाइनाल थारमाने फाइनाला 14 जुलाइआव जादों। 14 जुलाइआव जादों फाइनाला। बेनिफ्राय फाइनाल भेन्युआ जाहैबाय नोंथांमोननिया बाहाय नुनो मोन्दों फाइनाला बबेयाव जादों इंलेन्डआव जादोंमोन जानायाथ' बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय मा जादों इंलेन्डनि लर्ड्स मुंनि मोनसे जायगायाव जादों लण्डननि राजथावनि इंलेन्डनि। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों फार्स्ट जाजेननाया अपेनिंआ बबेयाव जादोंमोन दि अभेलावबो जादोंमोन बाहाय लण्डनावनो। बेनिफ्राय सोर दैदेनदों हस्ट इंलेन्डआनो दैदेनदों। बेनिफ्राय उइनाराबो इंलेन्डआनो जादों। बेनिफ्राय गोसोआव लाथारनांगौआ जाहैबाय मिथिनांगौआ जेसेबांनाखि आईसीसी वर्ल्ड कप जाबोखो नोंथांमोना दहाय एसे सिगाङाव नुबोदोंमोन बेसेबां 12 टाइम्स आईसीसी वर्ल्ड कप जाबाय। बेयाव फार्स्ट टाइम इंलेन्डआ उइनार जानो हादों। बेखौ नोंथांमोनहा गोसोआव लादेरनांगोन। ओमफ्राय रानार्स आपआव निउजिलेण्ड मोननो हादोंमोन। बेनिफ्राय मिथिनांगौ दङ बाहाय नोंथांमोनहा मस्ट रान्स बांसिन रान लांनो हानाय गेलेगिरिया सोरमोन बयनिख्रुइ बांसिन रान लांनो हानाय गेलेगिरिया सोर बेखौ नोंथांमोना मिथिनांगोन। बे जाहैबाय रहित शर्मा जोंनि इण्डियाननिनो। टटेल रानखौ लांनो हादोंमोन बेयो 648। बेनि गेजेराव 67 4 हरनो हादों। खेबसेयैनो 4 हरनाया 67। बेनिफ्राय 6 हरनो हानाया जाहैबाय 14 टाइम्स माने 14 बार 14 खेब बिथाङा 6 हरनो हानाय जादों। टटेल बिथांनि राना जाहैदों 648। बेनिफ्राय नोंथांमोननो सेकेन्डखौ मिथिना लानो गोसो जादोंबा बे जाहैबाय डेभिड वार्नार बिथाङाबो बुरजा मोनदों। रहित शर्मानिफ्राय एकल' खम मोनदों। 647 रान्स मोनदों टटेल। बिथाङा अस्ट्रेलियानिमोन नोंथांमोना बेखौ नुनो मोन्दों। बेनिफ्राय मस्ट उइकेट बांसिन बुथारनो हानाय नोंथांमोना नुनो मोन्दों बाहाय मस्ट उइकेटआव बाहाय दङ सोरबि मिचेल स्टार्क बिथाङा अस्ट्रेलियानि। टटेल 27 उइकेट खालामनो हादों बिथाङा 27 उइकेट। बेनिफ्राय प्लेयार अफ द टुर्नामेन्टखौ मोननो हादों केन उइलियामसन बिथाङा मोननो हानाय जादों। टटेल रान्स खालामनानै बेसेबां 578 रान खालामनानै बिथाङा प्लेयार अफ द टुर्नामेन्ट एवार्ड मोननो हानाय जादों। बेनिफ्राय हाइएस्ट इन्डिभिजुवेल स्कर हारसिङैनो बयनिख्रुइबो बांसिन रान खालामनो हानाय जाहैबाय 166 रान्स। फार्स्ट मेट्सआवनो बिथाङा बिसिम मोनदों 166 रान्स। बेयो जाहैबाय डेभिड वार्नारा बबेनिमोन दहाय अस्ट्रेलियानि खिथाखांखाबाय। बेनिफ्राय मस्ट इन्डिभिजुवेल 6 बयनिख्रुइबो बांसिन 6 हरनो हानाय जाहैबाय नैबे नोंथांमोना नुनो मोन्दों इउइन मर्गान। बे टटेल 22 6 हरनो हादों 22 खेब इंलेन्डनि बिथाङा नोंथांमोना नुनो मोन्दों। मस्ट इन्डिभिजुवेल फोर्स बयनिख्रुइबो बांसिन 4 बुहरनो हानाया जाहैबाय रहित शर्मा इण्डियानि जोंनिनो बे टटेल 67 4 दहायनो नुखांखाबाय बेनानो बांसिन होनदों 4 हरनाया। 6आव नाथाय इंलेन्डनि मोन्दों दासो खिथानाया नैबे। बेनिफ्राय मस्ट इन्डिभिजुवेल सेन्चुरि लांनो हानाया बिथां रहितआनो 5 टाइम्स खनबा देग्लायनि बे 2019 आईसीसी वर्ल्ड कपआव खनबा सेन्चुरि लांनो हानाय जादों रहित शर्माया बिथाङा भारतनिफ्राय। बेनिफ्राय दंबावो बाहाय मिथिनांगौ नोंथांमोननि थाखाय नैबे एवार्ड जोबखांनायनि उनाव नोंथांमोना बाहाय मिथिनांगौ जाहैबाय नेक्स्ट आईसीसी वर्ल्ड कप 2023आव जानो गोनाङा बबेयाव जागोन बा बे नेक्स्ट 2023 नि आईसीसी वर्ल्ड कपखौ सोर हस्ट खालामगोन बबे हादरा दैदेनगोन बे जाहैबाय नोंथांमोननि थाखाय जोंनि इण्डिया भारतआनो। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानो जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट टार्मआव
2027 आव जानो गोनां बे जाहैबाय UAE। UAE आ बेखौ हस्ट खालामगोन इन्डियानि उनावहाय। इन्डिया खुंखांनायनि उनाव UAE आ खुंगोन। UAE नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों UAE आ माबे? इउनाइटेड आरब एमिरेट्स। इउनाइटेड आरब एमिरेट्स हादरा बेखौ दैदेनगोन, जायखौ जोङो गोबाङानो आरब होननानै बुङो। इउनाइटेड आरब एमिरेट्स बे हादरा बेखौ दैदेननाय जागोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै ICC वर्ल्ड कापनि जेसेबांनाखि गोनां कुइसन्स एबा मिथिनांगौ दं बेखौ मिथिहोनायनि थाखाय नोंथांमोनहा नेचार पाब्लिकेसनखौ दासिम साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालामनायनि उनाव बेल बाटन जाखांफैगोन बेखौ थुनानै हो, डिसक्रिपसनाव खनसे हाबलां आरो नोंथाङा लोगोनि थाखाय बेखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।